हेलौ लोगोफोर, दिनैनि स्ट'रिया जागायजेनो थमास मुंनि सासे माहाजोन मानसिजों, जाय गावनि बांलायाव गावनि हिन्जाव रिमाजों लोगोसे थायोमोन। थमासआ जोबोर फैसा गोनां मानसिमोन, बेनिखायनो बियो गावनि प्रटेक्शननि थाखाय पुलिसखौ लोगोआव लाखियोमोन। आरो दिनै पुलिस अफिसार ज'ना गावनि सानै लोगोजों जय मुंनि सासे हौवासाखौ थमासनिसिम लानानै थांगासिनो दंमोन। जयआ बिसोरखौ ओरैबायदि गिदोंमोन जे जेब्ला बिनि खाथियाव जना थानाय मीराया बिनि हाफ पेन्टआव आखाइ सोयो, थेवब्लाबो बियो गिनायजोंनो जेबो बुंनो हायाखैमोन आरो मजाबो लानो हायाखैमोन। जननि गुबुन सासे लोगोआ जयखौ माबा बुजायबाय दंमोन। ओजोंहाय मीराया गावनि आखाइनि जादुखौ दिन्थिनानै जयनि गोबाब बिदैनि स्वादखौ लानो हमो। थाबैनो बिसोरो थमासनि न'आव सहैयो। एक्चुअली ज'ना थमासनि बुंनायाव जयखौ बिनि सेराव लाना फैदोंमोन, मानोना थमासनो सासे दाहोनानि गोनांथिमोन आरो जयनो जबनि गोनांथिमोन। जननि खामानियाव खुसि जानानै थमासआ बिनो गिफ्ट होनो नागिरदोंमोन। बेनिखायनो बियो गावनि हिन्जाव रिमाखौ गावनि सेराव लिंहरो। रिमाया नुनायाव जुवान आरो जोबोर समायनामोन, बेनिखायनो बियो जय आरो जननि नोजोरखौ गावनि फारसे नोजोर बोदोंमोन। थमासआ दिनै जोबोर खुसि जादोंमोन। बेनि उनाव दिनै सानै आलासिफोर फैदोंमोन। बियो जननो गिफ्टनि मुङाव फैसा होनानै हराव पार्टियाव फैनो थाखाय इनभाइट खालामो। हर जानाय लोगो लोगो थमासनि न'आव पार्टी सुरु जायो। जयाबो बैयावनो गसंनानै माहाजोन मानसिफोरनि हालसालखौ नायनो हमदोंमोन। गासैबो जौ लोंनानै थोजोबबायमोन, जायनि जाहोनाव थमासनि लोगोफोरा गाव गावनि पार्टनारजों आथोन गोरोबलायनायनि लाहार फाहार खालामो। थमासआबो बिसोरखौ नुनानै रिमाजों जालायनो लुबैदोंमोन, बेनिखायनो बिसोर सानैबो न' सिङाव फैनानै एदावलायनो हमो। गिबियावनोथ' बिदि खालामनानै थमासआ जोबोर मोजां मोनदोंमोन, नाथाय जेब्ला बियो गावखौ एसे दुखु मोनो, अब्ला बियो रिमाखौ गाज्रि रायनो हमो। थमासखौ रागा जोंनाय नुनानै रिमाया बिनियाव सरि बियो आरो उनाव गोदै खोथा बुंनानै बिखौ थान्दा बानायो। जेरैनो थमासआ बिनि थाइनै नारें खमलानि बिदैखौ सोबलुनो हमो, अब्ला थिग बे समावनो बिसोर सानैनि दावरावखौ खोनानानै जयआ बिसोरनि सेराव फैयो। जयखौ नुनानै रिमाया गावनि नारें खमलाखौ एरसोनो हमो। ओजोंहाय जयआ बिसोरखौ बे अबस्थायाव नुनानै मिथिखाबायमोन जे बेवहाय मा जागासिनो दं। जयआ फैनायनि थाखाय थमासआ बिनि सायाव रागा जायो। थमासनि रागा जोंनायखौ नुनानै रिमाया बिखौ गावसोर थानाय बेडरुमाव लानानै थाङो, जाहाथे बेडरुमाव थांनानै सानैबो खुलायै इन्जय खालामनो हायो। थमासआ रिमाखौ बेडरुमाव लाबोनानै धामाका खालामनो हमो। नायनायावनो सानैबो जोबोर गरम जायो आरो रिमानि खेंखायनायखौ गासै न'आवनो खोनानो मोनो, मानोना थमासआ रिमानि गुफायाव जागायगासिनो दंमोन। रिमानि खेंखायनायखौ जयाबो खोनादोंमोन, जायखौ खोनानानै बियो जोबोर आसरित जादोंमोन। नाथाय थिग बे समावनो न'नि रुवाथि जेरिया जयनो फोरमायो जे बेफोरो बिसोर सानैनि सानफ्रोमबोनि खामानि, बेनिखायनो नों बेफोराव ध्यान दा हो, मात्र गावनि खामानिखौल' मोजाङै माव, जाहाथे रां खामायनानै गावनि जिउखौ मोजां खालामनो हायो। गुबुन फारसेथिं थमासआ धामाका खालामनायजों लोगोसे रिमानि सायाव गोबाद लाना होयो। थमासआथ' गावनि गोजोननायखौ सुफुंनानै उन्दुलांबाय। ओजोंहाय रिमाया गाहायाव फैनानै जेरिखौ थमासनि जिखौ साफा खालामनो थाखाय थिनो। जेब्ला बियो बिनिफ्राय थांनो ओंखारो, अब्ला जयआ बिखौ नायनो हमो। रिमायाबो बिखौ नायो। सानैनिबो मेगना गावजों गाव गोबां खोथा फोरमायगासिनो दंमोन, नाथाय सानैनिबो गेजेराव रावबो जेबो बुङा। अखानायै फुङाव जयआ सुइमिं पुलखौ साफा खालामगासिनो दंमोन। थमास आरो रिमायाबो बैयावनो सान्दुं सायगासिनो दंमोन। जेरिया थमासनि थाखाय जुस लाना फैयो आरो बिनि समायना सोलेरखौ नुनानै थमासनि सोलेरा गरम जाखाङो। जेब्ला बियो दुगैनो थांगासिनो दंमोन, अब्ला बियो जेरिनो खायनैसो रां होयो, जेराव जेरिया बुजिना मोनखाबायमोन जे थमासआ बिनिफ्राय मा लुबैदों। जेरिया बाथरुमाव फैनानै सिरि थमासजों आथोन गोरोबलायनो हमो आरो ओजोंहाय रिमाया दासिमहालागैबो सान्दुं सायगासिनो दंमोन। दसे समनि उनाव थमासआ गावनि बिजनेसनि थाखाय बाहेरायाव थाङो। बेनि उनाव रिमाया मजायै बियार लोंनो हमो। बे समावनो बिनि नोजोरा सुइमिं पुलाव मजा लाबाय थानाय जयनि सायाव जायो। रिमाया थाबैनो बियारनि बथलखौ लानानै जयनि सेराव फैयो। गावनि बिगोमाखौ नुनानै जयाबो थाबैनो सुइमिं पुलनिफ्राय ओंखारनायसै। रिमाया बिखौ गावनि सेराव जनो थाखाय बुङो, नाथाय जयआ लाजिदोंमोन, मानोना बियो जि गानाखैमोन। बिखौ लाजिनाय नुनानै रिमाया बिखौ लाजिनाङा होननानै बुङो। बिनि उनाव बिसोर सानैबो खोथा रायज्लायनो हमो। अखानायै फुङाव थमासआ न'आव फैयो। फैनाय लोगो लोगो बियो गावनि हिन्जावखौ लोगो हमो। बिनि उनाव बियो जयखौ लानानै नावजों बेरायनो ओंखारलाङो। थमासआ सोंनायाव जयआ बिनो फोरमायो जे आंनि आफाखौ जेब्लाबो नुवाखै आरो आंनि आइया खायनैसो मानखौ आगोलनो थैनानै थांबाय। जयआ रां जमा खालामनानै स्टाडि खालामनो नागिरदोंमोन, बेनिखायनो थमासआ बेखौ बुङो, जुदि नों मोजाङै गोसो होनानै खामानि मावो, अब्ला नोंखौ फरायहोनायनि बिबानखौ आं लागोन। बिखौ खोनानानै जयआ जोबोर खुसि जायो, मानोना बियो थमासनि बेबायदि महरखौ गिबि खेब नुदोंमोन। नावजों बेरायनानै थमासआ जोबोर मेंबायमोन, बेनिखायनो जयआ बिनि आथिंफोरखौ मालिस खालामनो हमो। रिमायाबो सेरावनो जनानै दंमोन। फिन खेबसेबाव बिसोर सानैनि मेगननि नोजोरा गावजों गाव जालायनो हमो आरो सानैबो फिन खेबसेबाव मेगनजों मेगननो गोबां खोथा रायज्लायनो हमो। मोनाबिलि समाव रिमाया जनजों लोगोसे मार्केटआव थाङो आरो मार्केटनिफ्राय
थमासनि थाखाय जि लाना फैयो। बियो जयनि थाखायबो जि जोम आरो खायनैसो गोनांथि मुवा बायनानै लाबोदोंमोन, जायखौ नुनानै जयआ जोबोर मोजां मोनो। एक्चुअली दिनै जयनि बार्थडेमोन, बेनिखायनो रिमाया बिनो बेफोर गासैबो मुवाफोरखौ प्रेजेन्टआव होदोंमोन। अखानायै फुङाव रिमाया जेरीजों लोगोसे जनानै साहा लोंगासिनो दंमोन आरो जयआ गांसो हागासिनो दंमोन। रिमाया इसारायावनो बिखौ गिफ्टनि सोमोन्दै सोंहरो, जायखौ जयआबो इसाराजोंनो फिननाय हरो। जाबायदि रिमाया जयखौ जोथोन लाखिगासिनो दंमोन, बिखौ नुनानै जयआ बिनि फारसे मोहिनी नांहोलांनो हमबायमोन। सानसेखालि जेब्ला रिमाया उन्दुनायनिफ्राय सिखारो, अब्ला बियो गावनि सिगाङाव जयखौ नुयो, जाय बिनि सोलेरखौ दाङालासिनो बिखौ गावनि खोथाफोरजोंनो गुदुं खालामगासिनो दंमोन। बिनि खोथाफोराव रिमानि समायना आथोनाव अर नांनो हमबायमोन। बिनिखायनो बियो जयखौ बोथाबनानै बिनि सायाव बराय दाब्रायनो हमो। बियो दा मजा लागासिनो दंमोन। थिग बे समावनो जयनि महरा थमासनि महराव सोलायलाङो, जायखौ नुनानै रिमाया गिनानै होसिख्रावो आरो बियो फिन खेबसेबाव सारि मोनफिनो, मानोना बियो बेफोर जाथायखौ सिमाङावसो नुदोंमोन। दा जेरैनो बियो गाहायाव फैयो, अब्ला बियो नुयो दि थमासआ टेबोल सायावनो जेरीजों लोगोसे सुरु जागासिनो दंमोन। बिखौ नुनानै रिमाया जोबोर दुखु जायो आरो दैमा सेराव फैनानै जफैयो। बिखौ दुखुआव नुनानै जयआ बिनि सेराव फैयो आरो बिनो गांसे रुमाल होयो, जेराव रिमानि मुं लिरनाय दंमोन। रुमालाव गावनि मुंखौ नुनानै रिमाया मोजां मोनो आरो जयखौ गोबाथुमनानै गावनि गासै दुखुखौ बावलाङो। बै सानखालिनो हराव थमासआ गावनि न'आव पार्टी होयो, जेराव बिनि लोगोफोरा जायगायावनो इन्टिमेट जानो हमो। थमासआबो गावनिखौ रिमानो खुगायाव लानो होयो, नाथाय रिमाया खुगायाव लानो थाखाय बिखौ माना खालामो, जेराव थमासआ रागा जोंनानै बिखौ नारखारनानै हरो आरो बिनिफ्राय होखारहरो। रिमानि सोमोन्दै सानैनो जयआ उन्दुलांनो हायाखैमोन। थिग बे समावनो जेरीया बिनि सेराव फैनानै बिखौ बुङो जे नोंखौ थमासआ गावनि खथायाव लिंहरदों। जेब्ला बियो थमासनि खथायाव फैयो, अब्ला बियो थमासनि आखायाव पिस्तल नुयो। थमासआ जोबोर जौफेदोंमोन। बियो जयखौ एम खालामनानै बिखौ सोङो, मा नों आं न'निफ्राय बायजोआव ओंखारलांनायनि उनाव आंनि हिन्जावनि गुप्पायाव धामाका खालामो नामा? जयआ माना खालामो, नाथाय बियो मिथिखाबायमोन जे थमासआ गावनि हिन्जावखौ बिनि सिगाङाव लाजि फोनांनो नायदोंमोन। बिनिखायनो बियो सिरि खर' गंग्लायनानै थायो। जयखौ गाज्रि रेखांनायनि उनाव थमासआ रिमानि सेराव थांनानै जयनि सिगाङावनो बिजों लोगोसे अख्रा खालामनो हमो। एक्चुअली थमासआ सानगासिनो दंमोन जे रिमाया बिखौ बयनिबो सिगाङाव माना खालामनानै बिखौ लासिंसिं खालामदोंमोन। बेनिखायनो बियो रिमाखौ पानिशमेन्ट होनो नागिरदोंमन। धामाका खालामखांनायनि उनाव थमासआथ' बैनिफ्राय ओंखारलाङो, नाथाय जय आरो रिमा सानैबो बैयावनो गाबनो हमो। अखानायै फुङाव जेब्ला थमासआ खामानिनि थाखाय बायजोआव थांनो हमो, अब्ला जयनि सैथोखौ नुनानै थमासआ बिनो खायनैसो रां होयो। मोनाबिलि समाव जेब्ला जयआ दैमा सेराव बेरायगासिनो दंमोन, अब्ला रिमाया बिनि सेराव फैनानै बिजों लोगोसे रमान्स खालामनो हमो। बिनि उनाव सानैबो जयनि रुमाव फैनानै जागायनो हमो। बियो जयखौ जोबोर मोजाङै अननानै गराय दाब्रायनो हमो, मानोना बेफोर जयनि थाखाय दिनै फार्स्ट टाइममोन। बेबायदि गोजोननाय मोननाया जयनि थाखाय गिबि खेबमोन। दा जेरैनो थमासआ न'निफ्राय बायजोआव ओंखारलाङो, अब्ला बिसोर सानैबो रमान्स खालामनो हमग्रा जाबायमोन। जेरीयाबो बिसोर सानैनि सोमोन्दै मिथिबायमोन, नाथाय रिमानि खुसिनि थाखाय बियो सिरि थायो। बेबायदिनो सानसेखालि जेब्ला बिसोर सानैबो जयै दंमोन, अब्ला रिमाया जयखौ बिनिफ्राय थांनानै गोदान रोखोमै जिउ खुंनो थाखाय बुङो, नाथाय जयआ बिखौ नागारना बोरावबो थांनो नागिराखैमोन। रिमाया बिखौ बुजायो, जुदि आंबो नोंजों लोगोसे खारफालाङो, अब्ला थमासआ जों सानैखौ नागिरनानै बुथारगोन। रिमाया बिदि बुंनायाव जयआ थमासखौ बुथारनायनि खोथा बुङो, नाथाय रिमाया बिखौ गाज्रि खामानि मावनो थाखाय बादा होयो। सानसेखालि थमासआ गावनि खामानिनिफ्राय थाबैनो न'आव फैयो, जायखौ जेरीया नुयो, आरो बियो जोबोर थाबैनो बिसोर सानैखौ फोजाहोयो। जायनि उनाव रिमाया दुगैहोयो आरो जयआ खिरखिथिंजाय बारनानै थाङो। दा जेरैनो थमासआ रुमाव फैनानै रिमाखौ नागिरनो हमो, अब्ला जेरीया बिनो फोरमायो जे रिमाया दुगैगासिनो दं होननानै। बिनि उनाव थमासआबो रिमाजों लोगोसे दुगैनो हमो। ओजोंहाय जयआ जनजों लोगोसे मोगा-मोगि जाहैयो। जयआ बिखौ नुनानै गिदोंमोन, नाथाय जना बिखौ जेबो बुङा। बिनि उनाव जयआ खामानि मावखांनानै जेरीजों लोगोसे खोथा रायज्लायगासिनो दंमोन। जेरीया बिनो फोरमायो जे आंनि फिसाजोआ गिथावना बेराम जादों। बिनि ट्रिटमेन्टनि थाखाय आंनो गोबां रांनि गोनांथि, बेनिखायनो आं बे जबखौ मावगासिनो दं। साननैसोनि उनाव थमासआ फिन आरोबाव मोनसे पार्टी होयो, जेराव बिनि लोगोफोरा गावनि पार्टनारजों लोगोसे रमान्स खालामनो हमो। बिसोरखौ नुनानै थमासआ जनखौ रिमानि गुफायाव धामाका खालामनो होयो। दिनैथ' बिनि खोथाखौ खोनानानै रिमाया बिनि सायाव ओरैबायदि रागा जोंखाङो दि जे बियो बयनिबो सिगाङावनो थमासखौ सोबबाना होयो, जायनि उनाव थमासआबो बिखौ बुनो हमो। रिमाखौ जोखोम जानाय नुनानै जयाबो रागा जोंखांनायसै आरो रागा जोंनानै थमासनि मोखाङाव गोसायै सौना होयो। दा गिबियावनो थमासआ जयखौ हमनानै बुनो हमो आरो उनाव जयखौ बिखौ बुथारनो थाखाय अर्डार होयो। जना गावनि लोगोफोरजों जयखौ बैनिफ्राय लानानै गुबुन मोनसे गोजान जायगायाव लानानै फैयो। बेवहाय जयआ जननिफ्राय गावनि जिउनि थाखाय आरज बियो आरो जनाबो अनखांनाय मोननानै बिखौ बिनिफ्राय बबेबा गोजानाव थांनो थाखाय गुंखि होनानै
हगारना होयो। जयआ बैनिफ्राय गोजानावथ' थाङो, नाथाय अखानायैनो बियो जेरीनि मबाइलाव कल खालामनानै रिमाजों रायज्लायो। जयआ बेबायदि जाथाय खालामनायनि उनाव दा थमासआ रावनिबो सायाव फोथायनाय गैया जालांबायमोन। बियो जेरीखौबो जबनिफ्राय दिहुनना होबायमोन। जेरीआ जयखौ लोगो हमो आरो बिनो रिमाया हरनाय मोनसे गिफ्ट होफैयो, जेराव फैसाजों लोगोसे गावनि न'नि साबिखौबो हरफादोंमोन। हर जानाय लोगो लोगोनो जयआ साबिनि मददजों थमासनि न'आव हाबो आरो उनाव गंसे सुरि दिखांनानै लायो। थमासआ बे समाव रिमाजों लोगोसे सुरु जागासिनो दंमोन। जेरैनो जयआ थमासनि सायाव एटेक खालामनो हमो, अब्ला थमासआ बिखौ नुख'नो आरो बिखौ बुनो हमो। बिनि आगोलनो थमासआ जयखौ माबा खालामो। रिमाया सुरिखौ लानानै थमासखौ गले गले सुनो हमो आरो बिखौ थैजासिम सुयो। बिनि उनाव सानैबो थमासनि गोथै सह'खौ गांसे सादोरजों खोबना लायो आरो न'निफ्राय गासै रांखौ लानानै गंसे नावआव जनानै बैनिफ्राय थांनायसै। दैमायाव गोथैखौ गारखांनायनि उनाव जेब्ला अखानायै फुङाव सानैबो दैमा जिङाव फैयो, अब्ला बिसोरो बैयाव पुलिस अफिसार जनखौ गसंना थानाय नुयो। जनखौ नुनानै जयआ गियो आरो रिमाया बिखौ गारनानै जननि सेराव फैयो। एक्चुअली बैफोर गासैबो प्लेनआ जन आरो रिमानिनोमोन, जाहाथे बिसोरो थमासखौ बुथारहोनानै बिनि गासै सम्पथिखौनो गावसोरनि बानायना लानो हायो। जयखौ गावनि गोसो थोनायनि जालाव फासायनानै गासैबो खोथाखौ मिथिखानानैबो जयखौ जनआ हगारना होनाय, बेफोर गासैबो बिसोर सानैनि आइडिया जोबमोन। दा गासैबो सैथोखौनो फोरमायनायनि उनाव जनआ बेसेरा जयखौ गावथारो आरो बे समावनो रिमाया जनखौबो गावथारो। स्ट'रीनि जोबथायाव थमासनि गासै सम्पथिया रिमानि मुङाव जायो आरो जेरीआबो खामानियाव फैफिनो। अब्ला लोगोफोर, दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गोजोन्थों।